आंनि बे भिडिअखौ नायबाय थानाय आंनि अनज्लायग्रा बिदा फंबाय बिब' बिनानाव लोगो लोगोरिफोर सिगांथारावनो आं बयखौबो आंनि बे थार जिउनि लामा इउट्युब चेनेलनिफ्राय आं बयखौबो बरायबाय आरो आंनि गोजोननाय साबायखर बयनिसिमबो बावहरग्रोबाय आंनि अनलायग्रा बिदा फंबायफोर आं दिनै आरोबावनो नोंथांमोननि सेराव इसोरनि फंनैसो बाथ्रा सेबखांनानै लानानै फैदों। बेनो जाबाय जोंनि बासायग्रा फोरबो जिसुआ जों गासै मानसि हारिनि पापफोरखौ क्षमा होनो हाग्रा नागारनो हाग्रा इसोर। बे बाथ्राफोरखौ लानानै आं फंनैसो नोंथांमोनजों लोगोसे इसोरनि बाथ्राखौ सावरायनो फैबाय। नंगौ अनलायग्रा लोगोफोर, जोंनि इसोरा महान इसोर, जोंनि इसोरा बोलोग्रा इसोर, जोंनि इसोरा महिमा गोनां इसोर। बे गासैखौबो सोमोनांथावै मावनो हाग्रा इसोर। बे अन्तर जामिन इसोर। बे नोंनि गासै मावखोमानानै थानाय, नोंनि गासै सानखोमानाय गासैखौबो मिथिग्रा इसोर। आरो बे इसोरा दयालु। बे इसोरा जेब्लायबो नोंखौ जों बयखौबो अननो इस्सा जायो, सान्थि आरो गोजोननायखौ होनो इस्सा जायो। आरो बे इसोरा जों मानसिनि गासै मावनाय दाय आरो पापफोरखौ गावनो बानस'नो थाखाय बे संसाराव मानसि महरै फैखादों। दा बेनिखायनो जों गोथाङै थांनानै थानाय समाव जों जिखि मानसि हिसाबै जों गोरोन्थि मावा, जों जिखि दाय मावा, जों जेसेबांखि गिलु बालु पापफोर मावा, गासै पापफोरखौबो नों जुदि इसोरनियाव गङोब्ला, नों जुदि इसोरनियाव गावखौ सारेन्डार खालामोब्ला, बे इसोरा गासै पापफोरखौ क्षमा होनो हाग्रा इसोर। फै अनलायग्रा लोगोफोर, जोङो गोथार बाइबेलनिफ्राय जों बाइबेल सिरिनायनि जों नायनि जेसायानि 1:18 सिरियावहाय इसोरनि बोसोना मा बुंदों जों एसे गाहायनिफ्राय नायनि। बहाय बुंदों, नोंसोरनि पापा सिन्दुर बादि गोजा जाब्लाबो हिम बादि गुफुर खालामगोन, लाहा बादि गोजा जाबायब्लाबो बिफोरो मेन्दा खोमोननि समान गुफुर जागोन। प्रेज द लर्ड। अनलायग्रा लोगोफोर, जों मोननो हाबाय जोंनि जे पापफोर, जोंनि इनाय मावनायफोर, बे पाप आरो इनाय मावनायफ्रा सिन्दुरफोर बादि गोजाब्लाबो, लाहाफोर बादि गोजा जाबायब्लाबो बे गासैखौबो जोंनि बिफा इसोरा क्षमा होनो हाग्रा, खोमोरनो हाग्रा इसोर। नंगौ, जों मानसि महरै गोथाङै थांना थानाय समाव जोङो गोरोन्थि मावो, जों पाप मावफ्राङो। जोंखौ बिसारु सैताना, संसारनि गाज्रि जिउफोरा जेब्लायबो गाज्रि लामाजों दैथिंनो सेस्था खालामो आरो बे सैताननि गाज्रि परिकल्पनानि गेजेरजों जों समाव गोरोन्थि मावनानै जों पापआव गोग्लैयो। नाथाय नों जुदि गावनि गासै पापफोरखौ मोनदांनानै नों इसोरनि फारसे गिदिंफिनोब्ला, नों गावखौ इसोरनियाव अनुथब खालामोब्ला, नों गावखौ इसोरनियाव गथायोब्ला, बिफा इसोरा नोंनि गासै गाज्रि पापफोरखौबो बियो क्षमा होग्रा इसोर। बे क्षमा होनो हाग्रा इसोर। जोङो माब्लाबाबो जोंनि मावनाय पापफोरखौ लानानै जोङो थानो हाया। जों जुदि गावनि मावनाय पापफोरखौ लाखोमानानै जुदि थायोब्ला नोंथांनि जिबनाव उन्नति जानाय नङा। नोंथाङा माब्लाबाबो देरहासार जिबन खुंनो हानाय नङा। बेनिखायनो बोसोन बिजाबनि 22:13 सिरियाव इसोरनि बोसोना बुंदों, नोंसोरो गावसोरनि पापखौ दोनखोमानो हास्थायोब्ला जेब्लायबो देरहाथारनाय नङा। नोंसोरो सिमान लादो आरो बेफोरखौ नागारदो, अब्लानो इसोरा नोंसोरखौ अनगोन। अनलायग्रा लोगोफोर, जों मोनबाय, जों माब्लाबाबो
जोंनि मावनाय गाज्रि पापफोरखौ लाखोमानानै जों जिबनाव देरहासार जिबन जों खुंनो हाया। जों जुदि पापखौ लानानै जों थाखोमायोब्ला जोंनि मोनफ्रोमबो बिषयाव जों फेलें जागोन। इसोरनि बोरा जोंनि जिबनाव थानाय नङा। जोंनि मावनाय दांनाय गासैबो बोर गैयै जागोन। जोंनि न'खरफ्रा बोर गैयै जागोन। जोंनि फिसाफ्रा बोर गैयै जागोन। जोंनि मोनसेबो मावनायफ्रा जाफुंसार जानाय नङा। जोंनि न'खरफ्राव गोजोननाया फैनाय नङा जेब्ला जों पापखौ जोंनि गोसोआव जों लाखोमाबाय थायोब्ला। बेनिखायनो इसोरनि बोसोना दिनै जोंखौ बुंबाय, जोङो गाव गावनि पापफोरखौ इसोरनिथिङै जों दिन्थिनानै, जों इसोरनिथिङै जों खोन्थानानै जों गासै पापफोरखौ जोङो इसोरनियाव क्षमा लानांगौ। आरो जेब्ला इसोरनियाव जों क्षमा लागोन, इसोरा अब्ला जोंनि गासै पाप मानिखौ नागारगोन आरो बियो क्षमा होगोन आरो बियो नोंथांखौ अनखांगोन आरो बियो नोंथांखौ अनखांगोन। अनलायग्रा लोगोफोर, मानोना इसोरा दयालु, बि अनखांग्रा इसोर, बि अनखांग्रा इसोर। जोङो मिखा बिजाबनि 7:19 सिरियाव नायब्ला जों मोननो हायो। बहाय बुंदों, बियो जोंनि सायाव अनखांफिनगोन, बियो जोंनि अपराधखौ आथेंजों गाफ्लेगोन। नोङो जोंनि गासै पापफोरखौ गोथौ सागोराव गारसनगोन। अनलायग्रा लोगोफोर, जों जेब्ला जोंनि इनाय मावनायफोरखौ, जोंनि पाप मावनायफोरखौ जों इसोरनो जेब्ला जों खोन्थागोन, जेब्ला जों गावखौ पबित्र जानो इस्सा जानानै बिफा इसोरनियाव क्षमा लागोन, अब्ला बियो जोंखौ अनखांगोन। जोंनि गासै मावनाय गाज्रि पापफोरखौ बियो आथेंफोरजों गाफ्लेगोन आरो बियो गोथौ सागोराव नोंथांनि गासै पापफोरखौ बियो गारहरगोन। अनज्लायग्रा बिदा फंबायफोर, फै। बेनिखायनो जों मोजां सम, मोजां खाबुआ जोंनि जिबनाव दं समावनो जोङो बे मोजां सम, मोजां खाबुखौ जोङो बायनानै लानि। जों गोथाङै मानसि महरै थांनानै थानाय समाव जेसेबां मानि गोरोन्थि मावबाय, जेसेबां मानि गाज्रि पापफोर मावबाय, जोंनि बे गासै गाज्रि मावनाय पापफोरखौ, गाज्रि जानाय सोबनायजों, गाज्रि पाप मावनायफोरखौ, गाज्रि मावनायफोरजों, गाज्रि थाबायनायफोरजों, गाज्रि रायनायफोरजों, हिंसा अहंकार गोसोनि मावनायफोरजों जों जेसेबां गोरोन्थिफोर मावबाय, जेसेबां पाप मावबाय, बे गासै पापफोरखौ जों इसोरनियाव दिन्थिनि आरो इसोरनियाव जोङो क्षमा बिनि आरो जों इसोरनि अननायखौ जोंनि जिबनाव नाजावनि। इसोरनिफ्राय जोङो गासै पापफोरनिफ्राय सख' जानायखौ जों लानि। इसोरनि बोसोना बुंदों, नों जेब्ला गावनि गोरोन्थिखौ मोनदांबाय, नों जेब्ला इसोरनियाव फैबाय, अनलायग्रा लोगोफोर, नों आरो पाप दा मावफिनसै। इसोरनि बोसोना जोंनो खोथायो। जोङो इब्रिनि 10:22 सिरियाव जोङो फरायब्ला मोननो हायो। बाहाय बुंदों, इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो जोङो गोसो जानानै पाप मावबाय थायोब्ला जोंहा पापनिफ्राय बासायजानायनि गुबुन बुलि गैबावलिया। अनलायग्रा लोगोफोर, जों मोननो हाबाय, जोङो इसोरनि नंगौखौ मिथिनानैबो जोङो गोसो जानानै गले गले गोरोन्थि मावबाय थायोब्ला, गले गले पाप मावबाय थायोब्ला, गले गले इनायनि लामाजों थाबायबाय थायोब्ला बे पापनिफ्राय बासायजानायनि, सुस्राजानायनि मुंबो बुलि गैबावलिया होननानै जोंनो इसोरनि बोसोना मोथिहोदों। फै अनलायग्रा बिदा फंबायफोर, जों बेनिखायनो जोंनि इनाय आरो अपराधफोरखौ जों इसोरनियाव खोथानि। आरोबाव जोङो फिन जों आरो गोरोन्थि जों खालामलिया, फिन आरो जोङो इसोरखौ दुखु होलिया, फिन आरो जों गावखौ पापनि गलाम खालामलिया। जों जेब्लायबो इसोरनि नंगौआव थानानै जोंनि न'खरफोरखौ जोङो सान्ति आरो गोजोननायजों जों दैदेनलानि आरो गावजों गाव अनलायनायाव जों थानि। हामबायसै अनलायग्रा बिदा फंबायफोर, बे गुसुं इसोरनि रावखौ आं लाबोबाय। बे बुंनायनि सायाव आरो खोनासंग्रा आरो इसोरनि बोसोनखौ नाजावग्रा साफ्रोमनि जिबनाव इसोरनि बोरा थाथोंसै। प्रेज द लर्ड। आमेन।
होगोन।